Sakri aula sengra kholo hwoa naia bermata जाफुंग्रां दिया दाबो नोंसिनि खाफालाव सनाफोर नोंसिनि खाफालाव महर गोसा सिख्लाखौल' हिन्जाव साननाया नोंसोरलाय माथो नायसन गांजाया रावजोंबो नायसन गांजाया Likey Likey Ona angı raवखौबो आंखौ नों अनोब्ला नाङा आंनो सना रुफा सैले साजायनो नोंनि अननायजोंनो आङो साजायगोन जिउखौ आंनि अनगा सोरखौबा नों आरो दा अनसै नोंनि अनगा ओंथि गैया बे जिउआ अखाफोर नों आंनि जिउनि खोमसि अख्रांनि सान नों आंनि जिउनि सोरां होगोन Likey